most welcome in my Holy Moly Daba family. Come with family, come with your boyfriend, girlfriends. बयबो फै बेखौनो बुङो सापागुरिनिफ्राय फैयोबा किसान बाजार फ्लाइअभारनि गाहायाव आरो नेशनेल हाइवे नांजाबखानाय ओरैनो सापागुरिनिफ्राय बिजनी थाङोबा बिजनी बा गुवाहाटीफोर थाङोबा नैबे इटास हाइवेआवनो आरो नोंथांनि मुं आरो थंखौ फोरमायगोन नामा जोंनि नायगिरिफोरनिसिम आंनि मुङाथ' अरिजिनेल मुङा खौरां ब्रह्म लिरो ओमफ्राय आंनि न'आबो बेयावनोखा खाथियावनोखा बिनि एसे खाथियावनो गामियाव हाबलांनांगौ थेंक इउ जोंना नैबे एप्रिल 24 निफ्राय खुलिदोंमोन एप्रिल 24 दाथ' अलमस्ट 5 मान्थ्सआनो जानोसै औ बेवहाय जानायनि मा आइटेम मोनो होनना फोरमायगोन जानायनि आइटेमाथ' लकेल आइटेमसफोर साम' थाबाय अमा थाबाय बे साम' लादायबो मोनो सम सम ना लकेल ना ओमफ्राय चाइनिस आइटेम्स मोनो ओमफ्राय बिनोसै इटालियान आइटेम्सफोर मोनो बांसिन सेलाथ' जोंना नै लकेल कास्टमार नालाय बांसिन लकेल आइटेम्सफ्रा बांसिन सेल जायो जेरै साम' ना अमा बेफोर आरो नोंथांनि बे आथिखालाव बेसेबांसो इनकाम फैयो होनना फोरमायगोन बेखौथ' बुंनाया दा गोदानसो नालाय दा बेसेबां इनभेस्ट खालामदों बेयो मोजाङै रिकभार जानोथ' एटलिस्ट 1.5 बा 2 इयार्स नांगोन दा माने इनकामखौनो बुंजाया जे फैदों बेखौनो आपग्रेड खालामगासिनो गोदान केबिन बानायदों बा गोदान आइटेम्सफोर गोदान माबाफोर बेखौ बायदों आरो बे जायगाखौ फोरमायगोन नामा प्लेसखौ जायगाया सापागुरिनिफ्राय ओरै फैयोबा किसान बाजार फ्लाइअभारनि गाहायाव आरो नेशनेल हाइवे नांजाबखानाय ओरैनो सापागुरिनिफ्राय बिजनी थाङोबा बिजनी बा गुवाहाटीफोर थाङोबा नैबे इटास हाइवेआवनो आरो सापागुरि बारनानै ओरै किसान बाजार सानजाहा दावखोनानै किसान बाजार हाइवेआव रायजो राजाफोरनिसिम माबा मोनसे खबर होबावगोन नामा नोंथां बिदिनो most welcome in my Holy Moly Daba family. Come with family, come with your boyfriend, girlfriends. बयबो फै बेखौनो बुङो आरो माखासे समाव नोंथांनि जिहेतु इउटुब चेनेलफोराव माखासे एन्टारटेनमेन्ट नुनो मोनो माबा मोनसे फोरमायगोन नामा इउटुबावथ' आं 2019 स्टार्ट खालामदोंमोन खिन्थु दा एक्सुवेलि नैबे गोदान बिजनेसनि थाखाय बांद्राय टाइम होनो हायाखै आं बिजनेसा स्टेबल जाथ'वाखै नालाय बिजनेसाव बांसिन फकास होनांगौ जादों मानो होनबा बिजनेसखौ बांसिन फकास खालामनांगौ जायो फिउचारनि थाखाय इउटुबखौथ' जों बुंनो हाया बेनि थाखायनो दा बांद्राय एक्टिभ जानो हाथ'वाखै इउटुबाव जागोन माबायाव ससियेल मिडियाआव फैफिनगोन लासैनो दाबो दङ खिन्थु गोबावजों खेबसे माबा जायो आरो नैबे बांसिन दाबायाव फकास खालामनांगौ जानानै दं स्टेबल जानो थाखाय टाइम होनांगासिनो नोंथांनि मुं आरो थंखौ फोरमायगोन नामा जोंनि नायगिरिफोरनिसिम आंनि मुङाथ' अरिजिनेल मुङा खौरां ब्रह्म लिरो ओमफ्राय आंनि न'आबो बेयावनोखा खाथियावनोखा बिनि एसे खाथियावनो गामियाव हाबलांनांगौ बेनोसै इसोरनि सायाव थेंक इउ प्लास लाइक बहुत लकडाउन टाइमाव प्लास पइन्ट जादों बे टाइमाव भाइरेल जादों दाथ' बहुत इउटुबारफोर जाबाय इजिबो नंला दा माने बहुत इउटुबार जाबाय माने बयनिबो इन्ट्रेस्ट माने जाय जायगायाव इन्ट्रेस्ट दं गावबा गाव नायनायनि सायाव जाहैबाय आरो जायखिजाया बेनोसै आंनि जानाखि नांगौ बेफोरखौ आं बोना लानो हाबाय माने फेमफोरखौ आरो बेसेबां नांगौखिनिखौ बेनोसै जिहेतु माखासे बर'फोरनिफ्रायबो माखासे इउटुबार दं बिथांमोना थांना थानायनि माबा मोनसे प्रफेसनेल राहा लानो हायो ना हाया होनना माबा मोनसे फोरमायगोन नामा आंथ' दाथ' नुनायाव बयबो लाइक इउटुबाव गोसो होयो बा फेसबुक पेजआव आरोना फैसा खामायनायनि थाखाय माबायो बांसिन गोसो बे नोंनाव हबि माबायाव लाजायो केरियारखौ आं बुंनो थाङा दानि जुगाव नों मोनसे साइड बिजनेस बा साइड मोनसे नोङो माबा थानांगोन फिउचार स्टेबल बिजनेस बा स्टेबलनि थाखाय माबा मोनसे साइडआव दोननांगौ आरो आं बेखौ नुहुराखै आरोना बहुत रेयार माने 100आव लाइक 2%आसल' साक्सेस जानाय ससियेल मिडियाआव आरोना माने जोंफोरखौ नाय माने जों बहुत सिगाङाव बहुत माबादोंमोन आरो ओमफ्राय दा खमायलांबाय मोनसे टाइमाव सम फैयो लाइक अलसिया जायो बा माबा मोनसे देहानि प्रब्लेम जायो बिनि थाखायनो नों साइड मोनसे पार्सनेल इनकाम बा स्टेबल माबानि थाखाय आरो स्टेबल फिउचार माबानि थाखाय